ओरैनो खौसेथि बर' सुबुं आफाद, बे आफादखौ जोङो बिटिसिनि बायजोआव जेब्ला थांनाय 1993 मायथाइ बिएससि गोरोबथा आरो 2003 मायथाइ बिटिसि गोरोबथा, बेनि उनावहाय जि मोनसे जोङो सोमावसारनायनि गेजेरजों बर' हारिनि थाखाय रैखाथि थामोनथाखौ नागिरनानै आरो फारफ्रोमबो दिगावनो जौगानायखौ नागिरनानै सोमावसारबोदोंमोन। नाथाय बे मोननै गोरोबथाजों जों जेबो मोननो हायाखैमोन। माने बिटिसिया बुंनो थाङोब्ला मोनब्रै जिल्लाखौ लानाय जादों बे समाव। बे जाहैबाय क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि। दा माने आसामाव रायजो जानाय बर'फ्रा गोबां जिल्लायावनो दङ। दा बेनि थाखाय जों सानबाय थाबोदोंमोन, मानोना जोंनि थांखिया आलादा रायजो बड'लेण्ड दाबिया जोंनि सेथि दाबिमोन, आरो बेजों लोगोसे नैथि दाबि दंमोन जोंहा बुरलुंबुथुर दैमानि खोला सेरफाङाव थानाय बर'फोरनो मोनसे नीलाचल समाज डिस्ट्रिक्ट काउन्सिल दानाय आरो कार्बि आंलं बर'फोरखौ हाजोरि ट्राइबेलनि गनायथि मोननो होनाय। दा बे मोनथाम राजखान्थि दाबिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि दैदेननायाव सोमावसारनायखौ जागायनानै बर'फ्रा सोमावसारनायनि जि मोनसे लामा, बे लामाजों सान्थि सोलिदोंमोन। दा बेनि गेजेरजों जाय गोरोबथाफोरखौ खालामनाय जादों, बे गोरोबथाजों जोंनि मिजिंफोर हप्स एन्ड एसपिरेसनफ्रा फुलफिल खालामजायाखैमोन। ओंखायनो जोङो गोबां साननायनि गेजेरजों आगुनि मावथिफोर, बिदिनो बर' फरायसा आफादाव थानाय आरो बिएलटि आव थानाय, एनडिबिआव थानाय, बर' थुनलाइ आफादाव खामानि मावबोनाय गोजाम गोदान दैदेनगिरिफोरजों सम सम बिटिसि बायजोनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं जों रायलायबोबाय थादोंमोन। बे रायलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे गरन्थआव फैनो हादोंमोन आरो थांनाय 2014 मायथाइयाव जोङो खौसेथि बर' सुबुं आफादखौ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोराव दानानै लानो हानाय जादों। बेनि उनाव जोङो दाखांनायनि उनावनो जोङो माखासे जोंनि दाबि दावाफोरखौ लानानै सरखारनि खाथियाव जोङो रायलायनाय खाबुखौ लादोंमोन आरो जोङो बे खाबुखौ लानानै सिगांबोबाय थादोंमोन। दा बे सिगांबोनायनि गेजेरजों जोङो सोमावसारनाय आरो जोंनि मोनसे दाबिखौ लानानै आवगायनाय, बियो थांनाय कंग्रेस सरखारनि समावनो जेब्ला तरुन गगैया आसामनि गिबि मन्थ्रिमोन, बे समावनो जोङो बर' कचारि अट'नमास काउन्सिलखौ मोननाय लामा फैखाबायमोन। अब्लाबो बर'फोरखौ जयै सोमावसारनायाव मोनसे बेन्दोंआवनो लानानैहाय गोरोबथाखौ खालामफिननांगौ, बेबायदि मोनसे गोनांथिखौ साननानैहाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियावहाय बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआरखौ खालामनाय जादोंमोन। दा बे गोरोबथानि गेजेरजोंनो बर' कचारि मोनसे गाव हायुं खुंनाया दा दाफैजाबाय। दा बिटिसिनि बायजोआव बुंनो थाङोबा 10 लाखनिबो गोबांसिन बर' सुबुं अनजिमा दङ। अब्लाबो दा माखासे जेथोफोर दङ, जाय जेथोफोरनि थाखाय जोङो गासै सुबुंफोरखौ लाफानानै खामानि मावनायाव दाबो जों हाजोबाखै। मानोना मोनसे बाउन्डारि कमिसन सिमाखौ थिग खालामनो थाखाय बिटिआरनिखौ दानानै होनाय जादों भारत सरकारा। बे सनितपुर आरो बिश्वनाथनि बर'फोरखौ दा लाफानो हायाखै। आरो दा मोनसे गोदान जेंना फैदों, गवालपारा आरो साउथ कामरुप जिल्ला, बे मोननै जिल्लानिखौ राभा हासाव अट'नमास काउन्सिलखौ सिक्स शेड्युलाव लांनायनि मोनसे जि मोनसे सरकारा थांखि लानानै बिनि थांखिखौ दिल्लीनो गथायहरबाय। दा बेफोरखौ लानानै माखासे खामानि मावनो गोनां दं, जाय खामानिफोरखौ जों मावजोबनो हायाखै। ओंखायनो दिनैसिमबो बर' कचारि अट'नमास काउन्सिला बुंनो थाङोबा गामिया फोसावजायाखै आरो जोङो बियाब दानो हायाखै आरो बिसायख'थिनो थांनो हायाखै, जायनि जाहोनाव जों रांखौ एसेल' मोननाय जायो। दा बाथ्राया बेनो, जोङो नाजागासिनो दङ, नाजालायगासिनो दं, सावरायगासिनो दं। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिबिनि मोनब्रै हानजा लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादजों सम सम रायलायदों, सावरायलायदों जे जोंनि माखासे थाबावनाय दाबिफ्रा जाफुंनांगौनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। दा एनडिबि दैदेनगिरिफोर रन्जन दैमारिखौ हमफानानै आरो माखासे दैदेनगिरिफ्राबो दाबो जोबथेसालियाव दङ, बिथांमोनखौबो बहननायनि हाबाफारिखौ मावगासिनो दङ बा नाजालायगासिनो दङ। दा बाथ्रा फैबाय जे जोङो फैगासिनो थानाय जानुवारि दाननि 10, 11, 12 अक्ट'नि बाथ्रा बुंदों। एसे अक्ट'आ सोलाय सोल'बो जानो हागौ, मानोना दमासि खाथि जानायखाय अक्ट'आ एसे सोलाय सोल'बो जानो हागौ। दा जोङो जाजिखना कामरुप जिल्लानि सिङाव थानाय बेवहाय खौसेथि बर' सुबुं आफाद बेनि 11थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो दिनैहाय बान्जा आफाद दानायनि बेवहाय जोङो ज' जादों आरो बान्जा आफाद दानाया जाफुंनो थांगासिनो दङ आरो मोजाङैनो जाफुंगोन होननानै आंहा फोथायनाय दङ। आरो बेवहाय जोङो बोरैहाय हेफाजाब होनो हायो बेनि थाखायथ' खामानि मावखागोन। जोङो। जेब्ला मोनसे आफाद बा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादखौनो बिथा खालामनानै जोङो दिनैनि समाव नैबेसिम सौफैदों। खौसेथि बर' सुबुं आफादखौ दानानै जों खामानि मावनायनि गेजेरजों बिटिसिनि बायजोआव जों बर' कचारी मोनसे गाहाय खुंथाइखौ मोनफैबाय। दा बे आफादा जोंनि थाखाय जाय आफादनि दारै जों दिनैहाय खुंथायाव जोङो जायगा लानानै खामानि मावगासिनो दङ। बे आफादा जोंनि आंगोनिबो आंगो आरो बे आफादखौ जोङो फोथायना लाखिनांगोन। बे आफादनि मोजांनि थाखाय बे आफादाव थानानैनो जोंनि मानसिफ्रा जायफ्रानोखि राजखान्थि दोलोजों लोब्बा गैया, बेयो मोनसे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा राजखान्थि हान्जा बा दोलो नंखाया, बेवहाय थानानै जों खामानि मावनांगोन। आरो साफ्रोमबो राजखान्थियाव थानानैबो खामानि मावजोबनो हाया आरो गासै रायजो राजाखौ लानानै खामानि मावनांगौनि बिबान दङ खौसेथि बर' सुबुं आफादा। आरो संबिजिदा थिननाय बायदियै बोसोरनैनि उनावनो गोजाम आफादखौ सिफायनाय जायो आरो गोदान दाफिननाय जायो। बावहाय जथुमनाय जि मोनसे फैगौ 17थि बोसोरसालि जथुम्मा जथुमगोन, बावहाय बे बोसोरसालि जथुम्माया आफाद गोजामखौ सिफायनानै गोदान दानायबो जागोन बावहाय। दा बेनिबो ओंखायनो बेखौ टार्मिनेटिं कनफारेन्स बेयो एसे नोजोराव गोनां मोनसे जथुम्मा जागोन। दा बावहाय जोङो रायजो राजानि हेफाजाब, जोंनि राजखान्थिनि दैदेनगिरिफोर आरो बिब्दिनो जोंनि माखासे वेल मानसिफोर बयनिबो हेफाजाब लालायनानै जोङो फैगासिनो थानाय जि 17थि बोसोरसालि जथुम्मा खौसेथि बर' सुबुं आफादनि बेखौ जों मोजाङैनो खुंफुंनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ आरो जोङो बिनि थाखाय खामानि मावनो थाखाय थियारि जाबाय। जिहेथु एबार खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गेनाइजेसन गुबुन गुबुन जायगायाव जोङो जागायजेननायनिफ्रायनो बिदि बोसोरारि जथुम्मा खुंबोबाय थादों। एबार खौसेथि बर' सुबुं आफादनि 17थि बोसोरसालिया जथुम्माखौ नैबे कामरुप जिल्लानि जाजिखनायाव जों खुंनो थाखाय दिनै बानजाय आफाद दानायनि मोनसे मेल हांख्रायनाय जादों आरो जों आसा फारिदों बेयाव मोनसे गोख्रों बानजाय आफाद दानायजों लोगोसे दानानै जेब्ला जोंनि जिल्ला आफादफोरनि जेब्ला थान्दैफोर फैगोन बेखौ बरायगोन। जिहेथु जोंना खौसेथि बर' सुबुं आफादना बिटिनि बायजोआव गं 22 जिल्लायाव बिनि बिथा दं खौसेथि बर' सुबुं आफादनि। बिनि बादैबो जोंहा मेघालयआव मोनसे कमिटि दङ, अरुणाचलाव कमिटि दङ आरो जोंनि मोनफ्रोमबो कनफारेन्सआवनो आसामनि बायजोनि मेघालय, अरुणाचल आरो नेपाल आरो वेस्ट बेंगलनिफ्राय गोबां बर'फोरजों लोगोसे फ्राय 3000निबो बांसिन डेलिगेट्स खनफ्रोमबो मेलाव बाहागो लायो। आरो এইबार जों सानदों बेयाव जारिमिनारि मोनसे खौसेथि बर' सुबुं आफादनि 17थि बोसोरसालिया जथुम्मा जिहेथु जागोन बेयाव हयथ' बिनिफ्राय बांसिन थान्दैफ्रा बाहागो लानो फैगोन। खालारखौ जों थि खालामबाय 10, 11 आरो 12 अक्ट' जानुवारि दाननि 2025 बोसोर। एबार जिहेथु टार्मिनेटिं जोंना बडिया सोलायगोन गोदान आफाद आरो बे जिल्लायावनो नोंथांमोना एबारनि बे मेलावनो गोदान आफादगिरि, गोदान नेहाथारि हयथ' मोननो हागोन, थान्दैफ्रा सायख'गोन। बे जोंनि थाखाय गोजोनथाव रादाब जागोन। जिहेथु एबार टार्मिनेटिंबो आरो जिहेथु जों खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेथु जोंनि थाखानाय गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों जों जयैनो खामानि मावबोगासिनो दं आरो जोंबो जिहेथु बिटिआर एकर्डनि मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंजोबनायनि थाखाय जोंनि बे थान्दै मेलाव सावरायनायफ्रा बाहागो मोनगोन आरो बर'नि गुबुन गुबुन जेंनाफोर दं बेफोरखौ सुस्रांनायनि राहा नागिरनानै बेयाव हयथ' सावरायनाय माखासे जायगा मोनगोन। आरो बेजों लोगोसे जों सानगोन बर'नि जिथु खौसेथि आरो गोजोन आरो थामोनथाखौ गोजोर खालामनो जोङो बेयाव माखासे बिथांखिफोर लानानै जोङो बेखौ सावरायनाय जागोन। सावरायमेल बा गेवलां मेल थान्दै मेलजों लोगोसे फरायसाफोरनि बादायलायनाय मोनफ्रोमबो जोंना खनफ्रोमबो कनफारेन्सआव थुनलाइयारि बादायलायनाय थायो आरो बेजों लोगोसे जोंना भलिबल कम्पिटिसन बुलुर बादायलायनाय बे बोसोरफ्रोमबो थायो आरो बेखौ जोङो मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बाहागो लाहोयो आरो जाय जिल्लाया देरहायो बेखौ बान्था होनानै बेखौ बिथांमोनखौ बरायनाय जायो। बोसोरसालिया खुंफुंनो थाखाय बान्जाय आफाद दानाय जाबाय आरो बान्जाय आफादनि मावफुं आफादगिरि महरै बिथांखौ गायसननाय होननानै जों मिथिनो मोनदों। नोंथाङा बे हाबाफारिखौ माबायदि खुंफुंना हरनो थाखाय साखा-फारा जादों? खुलुमबाय। दिनै खौसेथि बर' सुबुं आफादा 11थि बोसोरसालिया जथुम्मा सफैबाय बा जोंनि कामरुप जिल्लायावनि जाजिखनायाव बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जाबाय आरो बेवहाय आंखौ दिनै बान्जाय आफादनि मावफुं आफादगिरि हिसाबै बिबान होदों आरो बेयाव आं मोनसे खावलायनाय थागोन, जोंनि आं बिबानखौ लानानै जोंनि जिल्लानि गासैबो बर' बा जोंनि वार्कार टिमखौ जोङो जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादखौ आङो बुंनाय जादों, नोंथांमोना हेल्प होनांगोन, सहाय खालामनाय आरो जों बे 11थि बोसोरसालिया जथुम्माखौ आङो गाजा गोमजायै खुंफुंलांनो थाखाय आङो नाजानाय थागोन आरो खुंफुंहोगोन। जेसेबां जोङो खम फैसाजों माने मावफुंलांनो हायो बेखौ आङो नाजागोन। आंनि जिखिनि आरसिनि टिम वार्कार बिथांमोनजोंबो आं सावरायगोन मोजाङै आरो आं सानो बे 11थि बोसोरसालिया जथुम्माया मोजाङै जाफुंलांगोन। बेवहाय खौसेथि बर' सुबुं आफादा टार्मिनेटिं बोसोर बिथांमोननि गोदान प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गोदान बेवहायनो दाफुंनाय जागोन, बडि सोलायनाय जागोन। दा बेवहाय जोंनि जिखिनि आंनि प्रेसिडेन्ट माने लकेल MLA Diganta Kalita बिथाङाबो जथेस्थ' सहाय होगोन होननानै आंखौ बुंहरदों। बे लेखायै आंबो जिखिनिखौ मावनांगौ जोंनि एडभाइस लालायनानै जोंनि कमिटियाव एडभाइजार दङ, बिथांमोनजों सावरायहरलाय जोङो खुंफुंलांगोन आरो फैगोन 2025 मायथाइनि 10, 11, 12 बेखौ जोङो थिग खालामनाय जादों। बै दिन सानथाम हाबाफारिखौ जोंनि गेजेराव रायलायनानै जोङो खुंफुंलांनायखौ गाजा गोमजा खुंफुंलांनायखौ जोङो जाफुंसार होगोन होननानै आं आसा दं। जों रायलायनायनि गेजेरजों सानदों जोंनि आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो कनसेल लानो नाजागोन बे साननैसोनि गेजेरावनो। बिदिनो जोंनि माखासे बर'फोरनि माने जोंनि बर' कसार अट'नमास काउन्सिलनिबो चिफ दङ, बिथांमोनखौ लेंगोन आरो BTR नि चिफ दङ, बिथांमोनखौ जोङो लिंनो नाजागोन आरो जोंनि बर' माहारिनि गेजेराव माहारियारि अर्गानाइजेसननि जोङो दैदेनगिरि बिथांमोनखौ इन्टेलेक्सुयेल बिथांमोनखौ लिंनायनि मोनसे आसा दङ। जों रायलायनायनि गेजेरजों कनसेन्ट लागोन, बिथांमोनखौ जोङो लिंबोगोन।